Baby sojona da boylar ALU ser जायो ser जाखो बा ser गोथाव मोनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थालायनो दाबाव आरो Hello everyone, नै दायो आङो लादों सजना गोरलैखौ आङो दिनैसो फार्स्ट टाइम मोननायखाय आं जानो लादों आरोना बे सिजननि फार्स्ट टाइमखाय आङो नै जानो लाबाय बेखौ दा माजों जानाय जायो दा नै नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनोबा बा मोजां मोनोबा नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर फैबाय थादो आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै सजना सायनानै लाग्रोसै ओमफ्राय दा माजों जानाय जायो बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना दायो एसे सायनायखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांनोसै नै बेयाव एसे सायखाबाय आरोना आं बेखौनो भिडिअ दिनैनि ब्लग लानानै फैनाय जाबाय बिदिबा फैबाय थादो सायनानै लागोनसै दायो एसे बिराद मोजां मोनो आङो नाथायबा बोरायबा मोजां मोना दा बिराद गोरलै थेम सबाय बिमा बायदि मोजां सायनो थेम आरोना बिदि गोरलैखौसो बिराद मोजां मोनो आं बेयाव मोनबोबाय आरोना लोगोफोर जायाबो हरदों बेनि थाखाय थेंक इउ स' माच आरो जा इन्ट्रेस्ट मोनो आरोना जानो खिन्थु बोरायबा आं मोजां मोना आरोना दा बेबायदि गोरलैयाव आं बेबायदि गोरलैयावसो बिराद मोजां मोनो आरो जानो बिराद इन्ट्रेस्ट मोनो आं बोरायबाथाय खायफा बोरायबासो जायो नाथायबा आङो गोरलैयावसो मोजां मोनो आरो दालिजों होनानैबो जायो मानसिफ्राना आरो अबयसे बेखौ दस्रा अন্য हारियाबो जायो बाङालिफ्राबो बिराद जायो आरोना बाङालि मानसिफ्राबो नाथायबा जोंनि बेयाव खांख्राइफ्राबो दिमाफ्राव नागाफ्राबो जायो आरोना बिसोरखौ एसेबां जानाय नुवा आरोना लोगोफोर आरो जोंनि बर'फ्राबोथ' जाखायो नङा होनबा बेनोसै आरो मोनसे खोथा लोगोफोर आं बेखौ शेयार खालाम जेनेबा जुदि आंनि चेनेलखौ जायफ्रा मोजां मोनो बा अननानै शेयार खालामनानै होबानो जाबाय आरोना साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना आरो मोनसे खोथा लोगोफोर जोंनि बे बिमाफोरा बिदिनो जेनेबा जों दायोथ' बिमासो नालाय मा खालामनानै थानो साननानै आङो नोंथांमोनजों एसे बेफोरखौनो शेयार खालामनो होननानै लाबोयो आरोना जुदि नोंसोर आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा आंखौबो एसे फल' खालामनानै आंनि बे चेनेलखौबो एसे बारायहोबानो जाबाय आरोना लोगोफोर नोंसोरबो एसे अनसायदो आरोना आरो दायो जेसेबां आंनि चेनेलखौ अनसायखानाय बिसोरनि थाखाय आङो थेंक इउ होनो आरोना आरो जायफ्रा नायखायो बिसोरनि थाखायबो आङो थेंक इउ जायफ्रा नाया बिसोरखौबो अननानै नायलांनो थाखाय आं खावलायनाय गुरैयै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै नोंथांमोननो खावलायहरनाय थाबाय आरोना अननानै नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ एसे अनसायनानै हो जेनेबा जों मा खालामनो ना न'खरनि जों हिन्जावसो नालाय जोंना मावनो दांनो थाखाय जेबो खामानि गैया बेफोरखौनो जाहैयो टाइम पास आङो नोंथांमोननो शेयार खालामो आरोना आंनि हानायखिनिखौ बेखौनो एसे नोंथांमोनहा नायलांदो बा अनसायलांदो बा हेफाजाब खालामदो बा सापर्ट खालामनानै होदो आरोना नोंथांमोन लोगोफोर जेसेबां दङ नोंथांमोनहा एसे अननानै आंखौ सापर्ट खालामलायनानै होदो आरोना न'खरनि बिमाल' जानानैबाबो गथ'फोरनि मावनाय दांनाय बा फरायनाय लिरनायाव एसे गोबांथार फैसा थाखा नांगौ जायो नालाय ना दा नोंथांमोना जुदि अनसायोब्ला आंबो एसे नोंथांमोननि गेजेराव नुजाथिफैनो हागोन एसे नोंथांमोनजों रायज्लायफैबाय थानो हागोन आरोना बेखौनो आं नोंथांमोननो एसे गुरै खावलायनाय जाबाय नोंथांमोननि सायावसो मा होनो नै फाइनालि आं दायो सायखांबाय नै सायनानै लाखांबाय आं दा बेखौ माजों जानाय जायो नोंथांमोना दिन्थिलांसै नै बेयाव सुगारबोगासिनो दं लोगोफोर दायो आङो बे सजनाखौ बेदरजों जागोन दाउ बेदरजों बे आलु आलु होबाय आं बे सजनायाव नै दायो बेदरखौ एवगासिनो बेदरखौ एसे एवना लानोसै सामफ्राम लानोसै आरोना लोगोफोर
बिनि सेरनाय मानेखौथ' देखाबाय थायासै आं सामब्राम गुफुर हाइजें एसे देनानै लाखाबाय सामब्रामखौ दा सेरनोसै बेखौ एसे एवनानै लानोसै आरो बेखौथ' अलरेडि सुनानै लाखाबाय बेनोसै आरोना दिनैनि भिडिअ'आ लोगोफोर मोजां मोनोबा नायलांदो आरो नायनायजों लोगोसे लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना सबखौबो आंनि भिडिअ'खौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय